Guys, जोंना बिराद दिगदार माने सारायजोंसो दुगैनांबाय खोमसि खोमला गैखाया गोजाननिफ्राय फैना फाला दुगैयाबाना औ खर'ल' दा गाइसमोन आंहाबो सारायजों दुगैनोसै दा दुगैगोथोंसै औ लोगोफोर जोङो दा माने लाहार फाहार खालामबाय उन्दुनायनि दा नै जोंना बिथांमोना उन्दुनायनि लाहार फाहार खालामदों आरो ना नै बेखौ बाव दोनजोब्बाय आरो बावनो उन्दुगोन आरो सातजन उन्दुगोन बावनो ओमफ्राय नै साइकेलफोरखौ ओरै लारि लारि दोनजोब्बाय आरो ना ओरै लारि लारि दोनजोब्बाय साइकेलफोरखौ लांबाथाय सेसखा आरो ना लोगोफोर जोङो दा बावनो लागायसै माखासेफ्रा थांजोब्बाय आरो ना हनै थांजोब्बाय बिसोर गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा जोङो अनलि जोंल'सै आरो ना बर रेक्समेन फाग्ला बाव उन्दुनांगौआ ओइ आदा ब्र' औ ब्र' हर थासिगोन जों बावनो उन्दुनायनि लाहार फाहार गासिबो थांजोब्बाय नै गासिबो सेंग्रा सिख्लाफोर थांजोब्बाय आरो हाजोआबो हनै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आरो ना लोगोफोर गाबोननिखौ गाबोन नुलायगोन माबाया बेदर सुनाया सोरनि फालामोनलाय बेदर सुनायाथ' नैबे नोंसोरलै र' दङा ट्रिपल खानायखौ दालासै ओमफ्राय नोंसिना अर सुनाया आदाजों नोंजोङा थियारि खालामनानै दोन खिन्थु साइकेला फुनानै दोननांगोन बेयाव साइकेला नै अर बेयाव बेदर सावग्रा आरो ना स' जोङो दिनै धिर बिलाव फैनानै नै दिनै जों मोनाबाय उन्दुनायनि लाहार फाहार खालामसै नै आरो अगदाबाव नै ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामबाय आरो नै साइकेलफोरखौ बाव दोनजोब्बाय लोगोफोर साइकेलफोरखौहाय ओमफ्राय नै बावहाय जोङो उन्दुनायनि लाहार फाहार खालामबाय बाव बेगफोरखौ दोनबाय आरो दा मानसिफ्राबो थांजोब्बाय दा जोङो बावनो उन्दुनायनि लाहार फाहार खालामबाय साइकेलफोरखौ दोनबाय आरो ओमफ्राय दा थांजोब्बाय सेंग्रा सिख्लाफ्रा गासिबो बाव बेरायफैजोबनोमोन नालाय दा हाजोखौबो नुला हनै औ हाजोखौबो नुनाय नंला लोगोफोर बेदर सावनायनि लाहार फाहार खालामबाय आरो ना जासै बावनो उन्दुगोन आरो ना नै बाव गासैबो सातजनबो उन्दुजोबगोन आरो ओमफ्राय दा जोंना नै जानायनि लाहार फाहार गासिबो बेदरानो एसे होबाय माखासे ओमफ्राय नै सावगासिनो जोंना सानसुमा बसुमतारिया जोङो साइकेलखौ नेबाव दोनबाय आरो लोगोफोर गासिबो सेंग्रा सिख्लाफोर गैया थांजोब्बाय आरो ना बैयाव हाजो ओमफ्राय जोङो दा नैबावहाय उन्दुसिगोन आरो बर रेक्समेन बाव उन्दुनांगौआ जोङो दिनै बाव उन्दुसै स' गाइसमोन जों नै दा अमा सावगासिनो दङ आगाव नै सानसुमाया ओमफ्राय ओरैथिं नै सावखांखाबाय सावनाया नैबे मोनगोना मोनाखै गाइसमोन ओमफ्राय नै ओरै खुनाला लाइभ हगारगासिनो दं बेनिफ्राय नै जोंना टेक्रे बादारा सानथाय एफा एनै दङ बेखौ फुदों जाहैबाय ओमफ्राय आङो दासो दुगैखांनानै फैदों गाइसमोन खानायखौबो माबानो मोनाखै फोराननो मोनाखै ओमफ्राय दा नै ओरैथिं नै माबा मा होनोमोनलाय सानसुमाजों आंजों दुगैना फैखांबायना दासो थान्दा मोनदों गाइस माने जों दा जानायनि बेब'स्था खालामबाय आरो ना ओंखाम गैया मा गैया जों दा जानायनि बेब'स्था खालामबाय मिगि दं ओमफ्राय बेदर सावनाय जेबो गैया आरो ना मिगि एवनाय ओमफ्राय बेदर सावनायजों जागोन आरो ना जों दा जों जेबो सावासै जों दा बेयावनो जानोसै आरो बावनो उन्दुसै बावनो जानोसै दिनाबो बारा मोजां नङा नै बिराद बार नारबाय फाला गासिबो मानसि गैथारला ओरै सेंग्रा सिख्लाफोर दंजोबोमोन आरो ना थांजोब्बाय गासिबो जोंल'सै दा साइकेलफ्राबो नै बावनो दोनजोब्बाय फाग्ला बोरै खस्थ' मस्थ'यै बावनो थालांसै बैसिनि दखानाबो नै फोजोबजोबबावबायसो मालाबानो जों दा जानोसै लोगोफोर बहा खारनाय जायो दा ना दा नोंथांमोन हरै जोंनि क'क्राझार ओमफ्राय दतमायावथ' अखा हाखाबाय हागासिनो अखा गैया जोंनियाव हानो बाखि जाबाय बेहाय अखा गैया बिराद मोजां जादों हायाबा हामगौ ना जों दा जानायखौ बेब'स्था खालामसै लोगोफोर जानायनि बेब'स्था बावनो उन्दुगोन बावनो जागोन